आसा गिबियाव खौरां बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आङो बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय लोगोसे SMDCनिफ्राय गिबियाव आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिग्रोबाय। दा गोजोनद्रायनायखौ मोनाखैब्लाबो माने जा थांखिजों जा आसाजों देग्लायहाय फाइनाल होगिरि बिथांमोनखौ जा आसाजों मिजिंजों आङो पास बा उथ्रिसार जानो लुगैनाय दङमोन, बियो जाफुंजोबनो हायासैब्लाबो आङो गोजोननायखौनो लाबाय। दा बेवहाय जोंनाव बड'लेण्ड एकाडेमियाव देग्लायहाय गासै 7 जन फरायसाफोरा एपियार जादों SSLC एग्जामनि थाखाय। दा बिनि गेजेराव आङो नायदों देग्लायजों जोंनि बड'लेण्ड एकाडेमिया 5थि खोलोब एबा फेस थांबाय आरो माने एग्जाम होनाया। दा बेनिफ्राय जों सिगांनिफ्राय नायबोबाय जोंनि बड'लेण्ड एकाडेमिया जेब्लानाखि जोङो स्टार्टिं जादों एग्जाम होजेनदों SSLC, बेनिफ्रायनो जोङो फार्स्ट डिभिजनखौ मोनबोबाय थानो हादों आरो 100%आ फैबाय थादों। आरो सिगांनिफ्रायनो जोंनि बड'लेण्ड एकाडेमियाव माने फेल होनायानो फैफेराखै आरो माने गासैबो फार्स्ट डिभिजन, सेकेन्ड डिभिजन, थार्ड डिभिजन बिदि पास जालांबाय थादों। फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जुदि SSLC आनजादा जाबावोब्ला बेयाव नोंथाङा नोंथांनि फरायसाफोरखौ माबायदि फरायनो खावलायो? आसा खालामो आरो मिजिङाथ' दंखायो जोंहा फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जायनाखि खुंबावजानो गोनां SSLC आनजादा थायोब्ला जों 100% जों बावबो आसा दङ आरो जथेस्थ' फरायसाफ्राबो दंखायो, जों बेखौ मिजिंथिनो हायो आरो। दा नैबेबायदि फरायबाय थानाय समाव क्लास 10आव बेसिकेलि गार्जेनफोरखौ माबायदि नोंथाङा जोथोन लाजानो लुबैयो? गार्जेनखौथ' जोङो प्राइभेट फरायसालि हिसाबै जोङो गार्जेन मिटआवबो बुंनाय जायो, खावलायनाय जायो। आंबो बाहाय थानानै हस्टेलावहाय आप टु एखमबासिम माने हरनि 11टासिमानो आं थानाय जायो फ्राय। समाव बिदिनो 9टा 10टा आरो आंनि पार्सनेल एसे खामानि थायोब्ला न'खराव उसुबिदा थायोब्ला एखमबा सानसे साननैया एबसेन्ट जायो। अब्लाबो आङो नुजाफैनायखौ आं गारा। आङो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आं जासिबाय। देग्लाय 2024 मायथाइनि जे मेट्रिक आनजाद थामहिनबा SSLC आनजादनि फिथाइया दिनै फोसावनाय लेखानो जों दिनैहाय बड'लेण्ड एकाडेमिनि फरायसालि सामलाय आफादनि आङो आफादगिरि जानानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जोंनि देग्लायनि सारा आसाम नाङै जोंहा 4 जिल्ला थामहिनबा तामुलपुरखौ लायोबा 4 जिल्ला, बे 4 जिल्लानि गेजेराव आसामाव गासै जेसेबां जिल्ला दं बे जिल्लानि गेजेराव जोंनि चिरां जिल्लायानो सेथि मासि आवगायनो हादों। बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बिनिनो जोंहा 6249 सा फरायसाफ्रा जोंनि चिरां जिल्लायाव बेबादि आनजाद होदोंमोन। दा बिनिनो जोंहा 5705 सा आनजाद होग्रा फरायसाफ्रा उथ्रिसारनो हादों। दा सेथि मासि आवगायनो हादों 1131, नैथि मासि आवगायनो हादों 3027 आरो थामथि मासि आवगायनो हादों 547 सा फरायसाफ्रा। दा जोङो दिनैहाय सारा आसाम नाङै चिरां जिल्लाया 91.2 जौखोन्दो लानानै सारा आसामावनो सेथि मासि आवगायनो हानायखौ लानानै आं जोबोद गोजोन मोनदों। आरो आं मिजिं खालामो जोंनि नैबे सारा नामै आसामाव जेरैबायदि जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों, आं बेखौ जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसेयैनो जोंनि बड'लेण्ड एकाडेमियाबो देग्लाय जोंहा 7 सा फरायसाफ्रा आनजाद होदोंमोन। बे 7 सा फरायसा आनजाद होनायनि गेजेराव 5 फरायसाफ्रा जोंहा फार्स्ट डिभिजन मोननो हादों, सासे स्टार मोननो हादों, सासेया नैथि डिभिजनाव आवगायनो हादों, सासेया थामथि डिभिजनाव आवगायनो हादों। मासि लानानै आवगायनो हादों। आरो आं आसा खालामो जोंनि फरायसाफ्रा निसय देग्लायहाय गावनि गोसो मोदोम जिउ होसारनानै बेबादि आनजाद लिरनायनि थाखाय जोंनि चिरां जिल्लाखौ बिथांमोना निसय नामदांखा खालामनो हादों। आरो आं बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनि आं साबायखर जासिगोन। जायफोर फरायसाफ्रा दिनै मेट्रिक आनजाद होनानै जोंनि जिल्लाखौ नाम खामायबाय, बिथांमोननो आं साबायखर जासिगोन। आरोबाव आं साबायखर जासिनो लुबैदों जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा जा प्रमद बर', बिथांनि बे जोथोनाव दिनैहाय सारा आसामाव जोंनि बिटिसिआ दिनै बेबादि मोनसे मानदान्दायाव सौहैनो हानानै आं खोब गोजोननाय मोनदों। आरो जोंनि आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर हिनिउस पेगु बिथांनोबो आं साबायखर जासिगोन। दा बिथांनि बेबादि गोख्रों नाजानायनि थाखाय बेबादि मोनसे मानदान्दाया दिनै फैगासिनो दङ आरो इयुनावबो फैगोन, आं बेखौ मिजिं खालामो।
नंफारा जिल्ला मा गोलैयो चिरां मा नाम देरहासार ब्रह्म देग्लायनि नैबे 2023 मायथाइनि एसएसएलसि आनजादाव नोंथाङा टप मासियाव आवग्रिनो हानानै माबायदि मोनदों गोजोननाय मोनदों बेसेबां पार्सेन्ट लानानै उथ्रिसारनाय 77.83% लेटार मोनबेसे मोननो हादों मोनब्रै दा नोंथाङा नैबेबायदि जौखोन्दो मोननानै पास जानायाव नोंथांखौ थुलुंगा होग्राफ्रा सोर सोर बिथांमोना थुलुंगा होदोंमोन आंनि बिमा बिफा सार मिस मेडाममोन ओमफ्राय नोंथाङा खै घन्टासो फरायदोंमोन टाइम खालामाखै आं खालामाखै बेसिकेलि दा सोर सोरखौ साबायखर होनो सानदों नोंथाङा जोंनाथ' मिस मोनानो जोंनि क्लासाव फोरोंनो मोनखाया सारमोनखौनो दा नोंथाङा बेबायदि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय बेनि उनावहाय फैबाय थानाय नोंनि उननि जेनेरेसनखौ मोजाङै फरायनो मा खावलायनो सानो आंथ' दा 77%ल'सो लानो हादों ओमफ्राय बे पार्सेन्टआ जेबो नङा बिनि बांसिनखौ लानांगोन आंना सानमेरि बसुमतारी मा गामि गामिया 1 नं सनापुर बेसेबां जौखोन्दो लानानै उथ्रिसारदों मेट्रिकआव आङो 73 73% मोननायावहाय नोंथाङा खै घन्टासो फरायामोन आंथ' खय घन्टा फराया आङो जायखिजाया सम मोनबानो फरायोमोन आङो टिउसनफोर लादोंमोन टिउसन लायाखै उनाव नोंनि फंबाय बिनानावफोरखौ बेबायदि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो नोङो मा खावलायगोन आंथ' आंनिफ्राय बांसिन लानानै उथ्रिनांगोन आरो आंनि फंबाय बिनानावमोना दा मा फरायनो सानगोन दा आर्ट्सआव फरायगोन ना साइन्सआव फरायगोन बबे स्ट्रिमाव साइन्स लानो सानदोंमोन उनावहाय माबाफोर जानायनि सिमां दं नामा औ मा जानो सानदों डक्टर जानो सानदोंमोन मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां पलिग्रेनाइट WPC एबा PVC वुडेन फ्लोरिं वालपेपर स्टील रूफिं सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन